थांनाय जवा हमवेट सेलिब्रेशन खरा बड'लेण्ड महोत्सवत पार्टिसिपेट करि पेलाय IPS रबिन हिबु की स्पीच दिছিল এইটো আপোনালোকে অলপ এটেনশন দিয়াটো উচিত। बिथाङा बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लानानै प्रमद बर'आ जे इयुथ्सफोरनि सायाव एटेनशन होना होआखै बेखौ बुंदों। बिनि सोमोन्दै छोटा सा डिस्काशन यहाँ पे डिस्कास किया जाएगा। सो गिबियावनो बरायग्रोबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअआव आसा खालामो नोंथांमोन बयबो इसोर नुनायाव मोजां दं। जोबोर इन्टारेस्टिं भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। सिगाङाव नैबे खोथाखौ सावरायग्रोनोसै जे इउजि ब्रह्म बिथां सारमोना दाथ' जोंनि सोल मिनिस्टार बिथाङा नायल' जाल' सासेल'। दा सिगां समाव जे आन्दलन समाव बै समनि आन्दलना आलादामोन। थाखुमालायनांगौ जायोमोन दैदेनगिरिफ्रा, बर' रायजो राजाफ्रा सान्थि थानो मोनामोन पुलिस मिलिटारिनि उफुद्रुगमोन। बेवहाय दिनै इउजि सारमोना आन्दलन समाव बहाबा थादों, बहाबा थाखुमादों, बर' गामि हाबदों, बर' रायजो राजाफोरखौ फोजाखांदों, जांख्रिखांहोदों, बर' रायजो राजाफोरनि सायाव बर'नि सिनायथिखौ होनो थाखाय गियान सोनानै होदों, माखासे मावथि इयुथ्सफोरखौ लादों। बै समाव बिथांनि ओनसोलखौनो होनसै आङो जे दतमा बा बनरगाव बादि ओनसोलावनो होनदो। दा जायफोर गोदोनि बिथांमोननि समाव संहोनाय जाहोनाय बेफोर हयथ' दा गैलाबो जानो हागौ, सोरबाया थानोबो हागौ, सोरबा खामानि मावग्रा, सोरनावबा थाग्रा, खामानि मावनो ओंखाम संनो थाग्रायाबो बिथांमोनखौ हेफाजाब होदों। बिनि फोरमानखौ जिग' होनो हायो। नाथाय बेबादि अपमान खालामनायनि रावहाबो गोसो गैया, उद्देश्य गैया। थेनेखवा दुरनन अपमान करार उद्देश्य नाय। जास्ट रिमाइन्ड खालामहोनो इउजि सारखौ आंनि भिडिअखौ नायफ्लांबायदोंबा। बै समाव बिथांमोना आन्दलनाव थाखुमा थादों। बे समाव जोंनि आइ आफा आबै आबौ जानायमोन, सोरबा गामिनि खामानि मावग्रा हामफ्ला दैफ्ला बिथांमोननो संहोदों जाहोदों। बिथांमोनखौ हानायसिबां दुखु खस्थ' हाया हास्लाबा लानानैबाबो आरो एखमबा पुलिस मिलिटारिजों नाख्रेबफैजानाय, सेबजानायखौ, बुख्रुबजानायखौ बै समाव लाठि चार्ज बिराद आसाम पुलिसनिफ्राय बे फुटबल कुमार महन्त सारनि दिनावबो बिराद बुग्लुंनाय, मेन्टेलि फिजिकेलि हेरेसमेन्ट होदों। बेखौ गियालासेनो जोंनि बर'नि गोदोनि आइमोन आयंमोन बिथांमोननो आन्दलनखारि बिथांमोननो इउजि सारमोननो संनानै खावनानै जाहोबाय, हानायखिनिखौ हेफाजाब होबाय। नाथाय दिनै जोंनि गावखुंथाय गोहो BTC जाफैनाय लोगो लोगो बेवहाय दिनै मोनसे पलिटिकेल पार्टि सोमजिबाय। नांखागौ बेखौ, इट्स द बाउन्ड फर आस। दा अब्ला बेखौ नांखागौ जेला बे ओंखारबाय जेला पलिटिकेलि बबेबायाव थाखायो। बयबो बर' गुबुनखौ बुंला आं, बर' रायजो राजाफ्रा बयबो मोनसे ना मोनसे पलिटिकेल पार्टियाव नांथारनानै थाखायो, रिजनेल पलिटिकेल पार्टियाव। इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा। दा बे हिसाबै थाबाय बबेबा मोनसेयाव रिजनेलि पलिटिकेल पार्टियाव जोनोम जाफैबाय जेला पलिटिकेल पार्टिया मोनसे गावखुंथाय गोहोखौ सालायनो थाबाय। दा बे थानायखौनो अरुनदयखौ इउपिपिएलनि अनगायै गुबुननो होनाय जानाय नङा होनबाय। अब्ला बै समाव खस्थ' लानानै पुलिस मिलिटारिनि लावथिखौनो गिया हसिया नोंथांमोननो संनानै खावनानै जाहोनानै हरदों, हानायखिनिखौ हेफाजाब होदों बैसोर श्रेणिनि थाखोनि आइ माहारि, बिमा माहारि बिथांजोमोना। अब्ला बेखौ नोंथाङा माबादि हेव खालामखो, नोंथाङा मानो बेखौ हेव खालामखो, बे खोथानि थाखाय जावले बुंनो गोनां दं ना मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरलाय। लोगोसे बेखौ नायग्रोदो। सर मैं आपको उन बोडो बच्चों के लिए जो स्टूडेंट है, जो दिल्ली NCR में छोटा काम करते हैं, उनका दुख दर्द को हर रोज में डील करता हूँ। हमने यहाँ में आकर के जमीन लिया, नोटिस के लिए पैसा मैंने कहा गांधी से 24 करोड़ लिया, नोटिस का पुलिस बनाया, स्पेशल रिक्रूटमेंट करा हो तो किया हुआ ये। लेकिन आपसे रिक्वेस्ट है कि सर एक बोडो भवन बनाइएगी यहाँ पे दिल्ली में। बोडो भवन बना के उस बोडो भवन में होना चाहिए आपका कल्चरल हेरिटेज का म्यूजियम होना चाहिए, एक छोटा सा ऑडिटोरियम होना चाहिए, आपका हर साल में बोडो डे मनाना चाहिए। उस बोडो डे में हम लोग भी आए, बाकी हिंदुस्तान को भी बुलाए कि हमारा देश का एक जनजाति है जिसका नाम बोडो है। उस बोडो
हाउस बोडो भवन एक हमारा एक मिसाल, एक उम्मीद की चिंगारी। अभी क्या करते, कुछ भी होता है तो असम बाबा को रेफर करना पड़ता, कुछ भी होता है अरुणेंद्र बाबा को रेफर करना पड़ता। आपका अपना रिसोर्सेस है, आपका इतना एरिया में आपका फैले हुए हैं, यू आर ऑलमोस्ट 4% ऑफ असम पॉपुलेशन। तो इसके लिए मैं तो बोलूंगा, मैं तो ईमानदार ऑफिसर हूं, मैं तो 50,000 हमारी तरफ से आई विल स्टार्ट फ्रॉम टुडे ऑन 50,000 आई वांट टू डोनेट इट फॉर बोडो भवन ऑफ इन दिल्ली। तो आई विल रिक्वेस्ट कि अगर ये बोडो भवन में मेरा सपना है, मैं 50,000 फ्रॉम माय हार्ड अर्न मनी आई विल स्टार्ट। मैं आई रिक्वेस्ट आवर प्रमोद बोरो सर कि यू आर द प्लीज टेक द इनिशिएटिव, विल डू दैट। मैं ज्यादा समय नहीं बोलते, आपको शुभकामना देता हूं, ये बनाए रखिएगा, ये देश तुम्हारा है, दिस कंट्री इज योर्स। और आपने जहां भी नौकरी कर रहा, कहीं भी कर रहा हो, युवाओं को अटेंशन दीजिएगा, बिकॉज यूथ आर द फ्यूचर ऑफ टुमारो। डू एवरीथिंग फॉर देयर एजुकेशन, डू एवरीथिंग फॉर देयर एम्पावरमेंट, डू एवरीथिंग फॉर देयर, उनको कैसे जिंदगी में आगे बढ़ने का। एक बोडो अगर एक बच्चा को तुमने आगे बढ़ाया तो सारा परिवार आगे बढ़ेंगे। खोनानो मोनबाय प्रमोद बर' सारखौ खावलायदों बिथां सारा जे रबिन हिबु सारा जे इयुथ्सफोरनि सायाव गोसो होनो गोनां, दिल्लीयाव मोनसे भवन बानायनो थिनदों, गेस्ट हाउस बायदिसिना बेफोरबायदि मोनसे भवन जेरावनाखि थानानै जों आश्रयबो लानो हायो, माबा मोनसे खुंनोबो हायो। प्रमोद बर' सारा भवन केने मोनसे फिसा जोंनि ओनसोलाव इनस्टिटिउटखौनो बिथाङा लुनो हायाखै, अब्लाबो भवन आरो दालाय बेसे गोबाव दंबावो, 5 मान्थसल'सैसो, बबेनिफ्राय लुगोन, लुयोबा लुयो। आरो बिथाङा 50,000 फैसाखौ डनेसन हिसाबै हरनो नै लगे लगे राजि जाबावबाय। प्रमोद बर' सारद हाहन खालद মই তেনেকুৱা ধৰণত दिल्ली, मुम्बाई, सिलिगुरि, गुवाहाटी गेस्ट हाउस बा भवन बनवाथ' मैं देखाবলৈ পোৱা নাই, মিডিয়াত বা बाय टेलिफन मैं खबर পোৱা নাই। लुनो हादोंना हायाखै खिन्थु आं मिथिया आरो नोंथांमोनासो मिथिबाय नामा। दिल्ली, सिलिगुरि, गुवाहाटी बेफ्राव बड'लेण्ड गेस्ट हाउसफोर गोदान भवनफोर लुबाय बायदों नामा प्रमोद बर' सारा। दा बे 5 मान्थसआव लुनो हाना हाया नेनायसै नङा होमबा रायजो राजाफोर। 2025आवथ' सोर जागोन बेखौ रावबो फिउचारखौ मिथिया नालाय, जायोब्ला आरो जाफिनोब्ला लुनो हागौ खोमा। नाथाय बेथ' नों हाग्रामा सार फैगोन ना प्रमोद बर' सार फैगोन बेखौथ' जों बुंनो हाया। नाथाय बिथाङा रिक्वेस्ट खालामदों लुयोब्ला मोजां जागोन। आरो इयुथ्सफोरखौ जेब्लाबो एटेनसन होनो थिनदों बिथाङा। ইউথ সকলৰ কাৰণে কাম কৰিব লাগে বুলি তেখেতে স্পিচ দিছে। ইয়াত मानि खबर লগা खोथाथ' हैथ'यो, जोंहा प्रमोद बर' सारा दिनैनि समाव इयुथ्सफोरखौ गोसो होनांगौआ 4 ग्रेड 3 ग्रेडनि साख्रिखौनो खोमानानैसो बेसेबांबा गोबाव उनाव नै दासो 4 ग्रेडनि बाइबा टेस्ट जागासिनो दं। बै सारि बोसोरा ओरैनो थांगारबाय। बेयाव हाजार हाजार मानसिफोर बिटिआरआव जुदि बै खमथाया बे खमथाखौ गावनि कन्ट्रलाव लाखिबाय थानायमोनब्ला 4 ग्रेड आरो 3 ग्रेडआव साख्रि सोनो हानायखौ बेसेबां बेखार जेंना सल्भ जागौमोन। नाजाफिनदो सार, बेनोसै जों साधारन सुबुं हिसाबै बुंनायाथ' बेनोसै, नाजाफिनदो गासिखौबो थिक थाक खालामनो। लेकिन प्रमोद बर' सार ने बनाया हुआ गेस्ट हाउस या भवन आज तक मैंने बीटीआर में या गुवाहाटी में या दिल्ली में नहीं देखा। आप लोग ने देखा होगा, ज़रूर देखा होगा, कहीं ना कहीं पे देखा होगा तो कमेंट ज़रूर करना, कहाँ है ये प्लेस को भी मेंशन करना। तो मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।